बेसेन नाङा जासे रायजो राजाफोरनो हेल्थ चेकआप होदों क'क्राझार सहरनि क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव। दुलाराय बर' फरायसा आफाद, गुवाहाटी जालुकबारियाव थानाय सरकारि आयुर्वेदिक कलेज आरो गुवाहाटी हस्पिटालनि बानजायनायाव आरो बिटिआर सरकारा हेफाजाब होनायाव दिनै क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लानि थाखाय क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव मेगा हेल्थ चेकआप लोगोसे सावस्रि सांग्रांथि मावबादा खुंगासिनो दं। दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों फुंबिलिनि समाव क'क्राझार सहरनि केडिएसनि इनडोर स्टेडियामाव योगा फोरोंनाय आरो सर' खालामनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि फरायसा फरायसुलिफ्रा योगा फोरोंनाय आरो सर' खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाना गावबा गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय योगा फोरोंनायाव बाहागो लाना योगा खालामनो सोलोंथाइ लायो। दिनै जोङो सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाल गुवाहाटी आरो बिटिआर सरकारनि मददनि गेजेरजों बेसेन नाङै फ्रि हेल्थ चेकआप आरो लोगोसे पाब्लिक एवारनेस जोङो प्रग्राम बेयाव लाखिदों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव। आरो बे सानसेनि हाबाफारि फुंबिलियाव जों दा योगा सेसन खालामगासिनो दङ। जोंनि क'क्राझाराव थानाय गोबां इउनिभार्सिटि आरो कलेज बिथांमोननि स्टुडेन्टसफ्रा बेयाव बाहागो लादों, लोगोसे गोबां एबसुनि मावथि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों आरो गभ आयुर्वेदिक कलेजनिफ्राय प्राय 50 जन स्पेशलिस्ट सिनियर मोस्ट डाक्टर आरो लोगोसे पिजि डक्टर आरो स्टुडेन्टस जायफोर आन्डार ग्रेजुएट बिथांमोना मेडिकेलनि कर्स लाबाय थादों, बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों। आरो बिनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड ओनसोलाव नुजानाय बा बायदिसिना बेमाराव जिखिनि भुगिनांनाय जोंनि इन्ड' भुटान बर्डार बा रिमट एरिया गोग्लैसोनाय ओनसोलाव जायफोरा मोजां ट्रिटमेन्ट मोनाखै, जायफोरा मोजां फाहामथाय मोनाखै आरो जायफोरनो निड दङ, जायफोरनो गोनांथि दङ, बिथांमोनखौ बेसेन नाङा जासेनो बेयाव लाबोनानै प्राय 3000निबो बारा बेयाव पेसेन्टफोरखौ लाबोनाय जागोन। बिभिन्न बायदिसिना गुबुन गुबुन बैसोनि आरो बिथांमोनखौ हिमग्ल'बिन, सुगार टेस्ट आरो बिपि टेस्ट खालामनानै बिथांमोनखौ सिनियर मोस्ट स्पेशलिस्ट डाक्टारफ्रा गायनोकलजिनि आलादा, सार्जारिनि आलादा, गथ'फोरनि आलादा, आइ स्पेशलिस्ट, ENT स्पेशलिस्ट, बेयाव आलादा आलादा प्राय 20टासो डिपार्टमेन्ट दङ। बिथांमोना बेखौ नायगोन, नायनानै बिथांमोननो आयुर्वेदिक मेडिसिन लोगोसे गोनां जायोब्ला एल'पेथिक मेडिसिन 80+20 बेबायदि मोनसे कम्बिनेसनाव मेडिसिन हरनायनि थाखाय बेसेन नाङा जासे फ्रि अफ कस्ट जों अलरेडि रेडि खालामबाय। आरो जौगाखो लानायनि गुबै उद्देশ্যआनो जाहैबाय जे लाइमोनफोरनि गेजेराव जेरैबायदि ड्राग्स, जौ आरो भांनि जे मोनसे दायो थासारि सोमजिदों आरो लाइमोनफोरनि जिउखौ धंस' खालामनो नागिरनाय मोनसे थासारि दा सोलिबाय थादों, बिथांमोननि देहाखौ गोग्गो गोथार गोजोन बोरै लाखिनो हायो आरो देहानि फारसे बोरै सांग्रांथि फैनो हायो आरो जग खालामनायनि गेजेरजों गावखौ बोरै बेराम गैयाजासिनो निर'गि खालामनानै जों लाखिनो हायो, बेबायदि मोनसे इनिसियेटिभ जोंनि यां स्टेजनि गेजेराव जगाखौ जगनि गेजेरजों बा जगानि गेजेरजों बा आसननि गेजेरजों जों बोरै लाखिनो हायो बेखौ जोङो दिनै बेयाव ट्रेनिं होदों। थारैनो बेयाव प्राय 500निबो बारा जायफ्रा ट्रेनिं लाफैदों बिथांमोना उननि समावबो कन्टिनिउ खालामगोन जोङो मिजिंथियो। आरो दिनैनि जे केम्प, बे केम्पनि गेजेरजों मोनसे गोनांथार सोलायनाय फैगोन। जायफोरा सिरियास पेसेन्ट बिथांमोनखौ गुवाहाटीनि गभ आयुर्वेदिक मेडिकेल कलेजाव लांनाय जागोन आरो बिनि उनाव बिथांमोनखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन। फैबाय थानाय 30 तारिखआव उदालगुरि कलेजाव तामुलपुर आरो उदालगुरिनि थाखायबो सेम 3000नि बारा पेसेन्टखौ लानानै बेयाव हेल्थ एग्जामिनेसन, पाब्लिक एवारनेस मिटिं आरो जगा सेसन खालामनाय जागोन। दा बेखायनो बे मोनसे गिदिर इनिसियेटिभनि जोङो हेल्थ केम्प खालामदों बिभिन्न कर्नाराव, साथाम डक्टर लानानै, नाथाय खेबसेयैनो 50 जन डक्टर दिनै गासै गुवाहाटीनि गभर्नमेन्ट आयुर्वेदिक हस्पिटालनि बा कलेजनि गथै कलेजानो बेयाव शिफ्टिं जानानै फैनाय बायदि जादों। दा बेखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। बिथांमोना मोनसे मेजर इनिसियेटिभ लादों आरो जों बिथांमोननि मदद बिनायखाय जेसेबां नांगौ जोङो मदद होनानै सापर्ट होनानै रायजो राजानि हिउमेनिटेरियान आरो ससियेल सार्भिस आरो सुबुंनि गोनांथि बायदियै देहानि गोग्गो देहा लाखिनायनि जे मोनसे बिथिं
बेखौ नोजोर बोनानै जों बे केम्पखौ खालामदों आरो उननि समावबो जों माइक्र' लेभेलाव हेल्थ केम्पखौ जों खालामलांबाय थागोन गोजोन्थों खालामनांगौ खारन आंबो फुङाव लास्ट 1 इयारनिफ्राय जिहेतु आंनि देहायावबो गोबां माखासे जेंना थासारि नुजादोंमोन अनलाइन आङो जगा सेसनाव एटेन्ड खालामदों आरो आङो दा कन्टिनिउ माने सुर्य नमस्कार जोंखौ सान सेलिब्रेसन होनना बुङो आरो जिखुनु बेसिक माने जगा आरो प्राणायाम दङ बेखिनिखौ आङो खालामबाय थायो आरो जेसेबां सम मोनो बेस्थ'तानि गेजेरावबाबो आं खालामनो नाजायो दा बेखायनो आं खावलायगोन मिरुनिफ्राय जिल्लानिफ्राय आनसलिक आरो इउनिटसिम जों जुदि जगाजों जुदि कानेक्ट जानानै थायोब्ला फुङाव जोङो 1 घन्टा जुदि जों जगा सेसन खालायोब्ला जोंनि देहाया गोग्गो थागोन आरो देहा गोग्गो थायोब्लासो समाज आरो हारिनि देशनि मोजां हाबा मावनो हागोन जोङो माने मेलेमाव जेबो स्ट्रेस आरो टेनसन गैयाबासिनो जों हाबा मावनो हागोन दा बेखायनो एबसुनि गासैबो मावथि बिबानगिरिफ्रा जगानि फारसे गावखौनो माने एंगेज खालामनांगौ आरो कलेज इउनिभार्सिटिनि फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो गावखौनो जगाजों माने कानेक्ट खालामनानै जिहेथु इन्डियायाव आयुष्मान भारत माने आयुर्वेदिकनि मोनसे दा थासारि फैदों आरो जगाया दिनै इन्टारनेसनेल मोनसे माने बयजोंबो एक्सेप्ट जानाय इन्टारनेसनेल जगा डे जिहेथु जों 21 माने जुनखौ खुङो आरो बेबायदिनो दिनै आमेरिका माने इउरपनि जिखिनि कान्ट्रिफोर दङ बा जेफोर एडभान्स माने नेसनफोर दङ डेभेलप नेसनफोर दङ बिथांमोनाबो दिनै गावखौनो माने प्रिभेन्टिभ मेजार बा माने गोग्गो देहा लाखिनो थाखाय दिनै जगाखौ बयबो माने बजबनानै लादों आरो जगानि गेजेरजों दिनै जायफोर एडभान्स मेडिकेल आरो मेडिकेल साइन्सआव जायफोर एडभान्स बेफोर नेसनफ्राबो जगानि गेजेरजों प्रिभेन्टिभ जायखौ माने डिजिसनि माने थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो आं खावलायो जे भारत हादराव आरो जोंनि बड'लेण्डआव बा आसामाव बर' माहारिनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो गासैबो बैसोनि सुबुंफोरा जगाखौ जुदि मोजाङै सोलोंनानै लायोब्ला बा सानफ्रोमबो जुदि रेगुलार मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबाबाबो जुदि खालामनायनि जुदि प्रेक्टिस खालायोबा जों गोग्गो देहा मोननो हागोन आं बेखौनो दिनैनि बे फुंबिलिनि समाव बयखौबो खर' गंग्लायै आरो गोसो गोथारै आं खावलायबाय गोजोन्थाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोन्थाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन